खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 20 अक्ट'बर समबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गावनि गोसो बायदि दावबायहैनो हागोन, रंजा खुसिनि सान जागोन। बृष राशि। आखायाव थानाय रांखावरिफोरा खहा जागोन, गोसोआ जोबोरैनो जिंगासिगोन। मिथुन राशि। लामा हान्थियोब्ला खैफोदजों मोगा-मोगि जानो हागौ, सांग्रां जानांगोन। कर्कट राशि। समाजनि मोजां हाबाफारियाव बाहागो मोनफागोन, बयजोंबो मान होजागोन। सिंह राशि। सिगांनि जानाय जाथायफोरखौ गोसोखांना गोसोखौ दुखु मोनगोन, गाज्रि सान। कन्या राशि। नोंथांनि देहायाव जानाय सानाय-सुनायफोरा जोबस्रांगोन, देहाखौ सान्थि मोनगोन। तुला राशि। माबा मोनसे खामानिनि थाखाय थांलाय-फैलाय खालामनांगोन, दसे समबो जिरायथेरनो सम मोननाय नङा। वृश्चिक राशि। नोंथाङा दाबसे जायगायाव दिदोमै थानो गोसो जागोन, जेबो मावनो दांनो गोसो जानाय नङा। धनु राशि। बेफार फालांगि खालामोब्ला मुलाम्फा जागोन, धोन आरजिना लानो हागोन। मकर राशि। नोंथांनि लोगोथिनि गेजेराव दावराव सोमजिनो हागौ, लोगोथिनि सोमोन्दोआ गावस्रालांगोन। कुम्भ राशि। नखराव बायदि जेंना-जेंसि सोमजिनो हागौ, दुखु-दाहाजोंनो साना बारलांगोन। मीन राशि। जिउआव लानाय गिदिर थांखिया जाफुंसारगोन, बयजोंबो सनमान होजागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।